दिनै नुनो मोनदों जयनिं हाबाफारि, मा मा दोलों आरो साबेसे जयनिं? बेयावथ' जयनिंआ दिनै गैयाब्लाबो 200 जननि गोजौआव जयनिं लाबावदों। दा जाय हक, जोंनि UPPL दलखौ मोजां मोननानै बिथांमोना लोंगोर लोंगोर बिदिनो जयनिं लादों। आरो बेबायदिनो बिथांमोननि बे ओनसोलनि मानसिफोराबो गोबां आंखौ बिजाथि महरै लुबैबाय थादोंमोन। थिग हाइ लेभेला आंखौ बिजाथि महरै हरबाय, बेनिखायनो गोबां बेबायदिनो मानसिफोरा जयनिं लाबाय थादों। आरो बयबो आसा होदों, बयबो UPPL आवनो थागोन आरो नोंथांजोंनो भट होगोन होनना बुंदों। बेनिखायनो बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों बरायनानैबो लादों। आरो नोंथांमोननि चेनेलजों आरो आं खावलायबावगोन, जिहेथु सरखारानो UPPL सरखारानो फैखागोन, बेनिखायनो सरखाराव थानानै सुबिदाफोरखौ लानांगौ। बेनिखायनो बयबो जेन' जोंनि UPPL दलाव जगदान जायो आरो जोंनि आगन्थुक बे 22 तारिखनि भट होनायाव बेयाव ट्रेक्टर छबियावनो होनानै जोंखौ देरहासार आरो रासिननिफ्राय रासिन खालामो। नोंथाङा देरहासार जायोबा बे ओनसोलनि रायजोफ्रा मा मा हास्थायदों? बे ओनसोलावथ' बिदिनो हाबाफारि हिसाबै बिदिनो गावसोरहा माखासे लामानि खोथा दङ। लामायाथ' दाखालिसो जोंनि UPPL दोलोनिफ्रायनो मावना होखानाय दङ। आरो बेजों लोगोसे माखासे ब्रिजनि, बिदि जाम्फैनि आरो बेफोरनोसै। आरो बेफोरखौ नायनांगौ। आरो बे माखासे इयुथ्सनि, फरायसाफोरनि, दा बे साख्रिफोरनि, बेफोरखौथ' जोङो जाय हक सरखाराव फैब्ला जोङो सरखारनि दैदेनगिरिफोरजों बा जोंनि लिडारफोरजों रायज्लायनानै जोङो सावरायनानै बेफोरखौ मावगोन। आरो माबायदि अनसायनाय मोनदों रायजो राजा? रायजोफोरा बिराद अनसायदों। नोंथांमोना दा ससियेल मिडियाफ्राव नुगोन, फुरा बेंफाट दामलायनानै बरायनाय, मोसानाय, अखायावबो बिदिनो मोसालायनाय। दहायसो बनगावआवबो गोबां रायजो राजाफोरा बिदिनो मोसालायनायजों बरायदों आरो बेबायदिनो जयनिंबो लादों आरो अनसायनायखौ नुदों आरो गोबां अनसायदों। बे हिसाबै आसाबादि जोङो 100आव 100 जों देरहागोन।